मानसिनि ड्रेस एकदम जायो आं थांदोंमोन आं थांदों लाजोबनो बिसोरो बे हिनजावफोरा हौवानि जिनिसखौ न'आव गाननानै ओरैबायदि गोसोसो खालाखौ थांनानै माबाखौ दांहोनानै बुजावहैदों आलि आलि सिखारदों बिसोर गामिनि रेसपेक्टखौ होनांगौ आरो नङाबा माखौ थांनांगौ बुजावहैनांगौ बेखौबो मोजाङै फैनाया सेंग्राफोर गाखोनानै मोसानोबा बिसोरलायाबो सिख्लाफोरनि आइदिया आइदिया सेंग्राफोरनि आइदिया आइदिया लासै लासै माबा मोनसे बेरायखानानै सिखायनो चान्स नांगौ बिदिसो बेफोरावनो मानसिफोरा हाबाफारि जायो दा बे लाइभ होनो नागिरदोंमोनला जायाखै खोनादोंना खोनायाखैब्रा लोगोफ्रालाय फार्स्ट टाइम बानायनो रोङाखै माथो आङो बोरै बोरै जायो र' दे आं दिनै गोदान फैदों आरोना जायाखै माने दिनै फार्स्ट टाइम ना ट्राइ खालामना नायदों आं ब्र आंखौ गोसोआव लाखिदै अ कमल ब्लग माथो फ्रेन्डखा खोमा नोंलाय आंजों फ्रेन्ड दंखायो खोमा दै लोगोफोर आं नै फार्स्ट टाइम नालाय रोंथ'वाखै माने
जागोन गासैबो लासै लासै कमल ब्लक ब्लु होलाय खालाम सापर्ट खालामो अ ब्लु होनो आं ब्लुबो होनो रोङालै बोरै बोरै होयोथाय दिनै फार्स्ट टाइम ना मायाव होयोमोनब्रा हादान भिडिअस रोङोबा खोन्थाहरलै एसे माबा मोनलायसो नुलाबायबाय आं आं बायदिसो नामा आंबो रोङालै र' माथो खालामदोंब्रा गोदान मानसिना मिनिनाङा र' लासैनो जाजोबगोन र' दे हायेन ब्र' मायाव थुयोथाय गोरोंफोरनाव सोंना लानांगोनलै र' गाबोन दिनैसो लाइभ फैनो हानाय जादोंलै आंहा सिगांनिफ्राय जा ट्राइ खालामबाय गैया माबा माबिलै माब्लाबा सम मोनब्ला भिडिअ नायदो आंनिखौबो ब्र' अ हायेन भिडिअस नायबाय थाखायो माथो आङो ना ब्र' नोंनिखौ हा ब्लु होनांगौमोनलै सासेनो सापर्ट खालामलायनो आं बेखौनो नागिरना मोनला माथो ब्लु होनायखौनो मा जाजोबखोलै मेसेजआ डिलिट जाजोब्बाय नामा